खुलुमबाय बिटिआरनि चेनेल गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो होदो। गरजन मोसाहारिया गबिन्द बसुमतारीनि सायाव अजद। बर' राव हारिमुखौ लानानै गरजन मोसाहारिया मा राव बाहायखो? बिजेपिनि हेंथायै मा अजद दैखांखो? इमानुएल मोसाहारिया मैया इउपिपिएलनि बिजाथि जनेन मोसाहारिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंफैनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोजोननायखौ फोरमायदों आरो बरायना लादों गावनि गोसो गोरबोआव। बर'नि फिसा राहुल नार्जारिया दाउ, अमा, बोरमा फिसिनानै नखरखौ सुंथानो हादों। जेराव अमा, बोरमाफोर माबा मोनसे खामानि मावनानै निजा नखरखौ सुंथानो हायो, बिथाङाबो दाउ, अमा, बोरमा फिसिनानै गावनि नखरखौ गसंथानो हादों। उदालगुरि ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मोनसे बर' लाइमोननि थाखाय मोनसे कम्पानि फैदों आरो बे कम्पानिजों गोबां आबादारि माबा मोनसे खामानि मावनानैब्लाबो बेवहाय खामानि मावनो हागोन आरो नोंथाङा बे कम्पानिखौ मोजां मोनाखैब्ला बे कम्पानिनिफ्राय लानाय रांखौ मोनफिनगोन। गासैखौबो समावनो होलायनानै जों खामानि मावलांनो नांगौ बे बाथ्राखौ बुंदों भुपेन बर'। बिथाङा धेमाजि जिल्ला बारग' एनडिएबिनि मावथि सोद्रोमा मुर्शिद सुनिल नार्जारि आरो एनडिएबि-एस नि बोसोनगिरि मुर्शिद उर्गेन गयारि बिथांमोना बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द बसुमतारीनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों।